नै बर' साहित्य सभानि 65थि एनुवेल कनफारेन्स जानो नैबाव नै एगजिबिसन बियो बानायदों। ओरैहाय नै बानायगासिनो उल्था जाबायलाय दा बैयाव गेटआ जेरै फैबाय नैबे नै न'मानो लुगासिनो नै न'मानो लुगासिनो नैबाव बाथौ थागोननो ओरै दैखर थागोन बैथिं बाख्रि सानजाजों नैबे साहा न'मा न' बिराद समायना नुदों नै बानायगासिनो जानुवारिनि 9, 10, 11 नो नै न'मा न' बानायगासिनो नै उखुम नैबे मोनसे नै हाखर फलंग्रा नै खुन्थिया हाखर जावनांला नै मावगासिनो नै ओरैबो मावगासिनो ओरै नै आरो नैबावबो माबा बानायगासिनो लेबारफ्रा ओइयाव थाबोबाय नै न'मा न'आ नै ओरै गेटआ नैबे नै सानलाइटआ उल्था नुदों र' बैथिं खेबगोन आं र' दा दुब्लि बारिजोबमोन बियो बिराद गुवार दुब्लि नै बिराद गुवार दुब्लि फुरा मावगासिनो नै जोंना आसोलफ्रा गेट र' नै गेट बानायगासिनो नै फुरा ओरै नुयो नै लाइटजों बैयावमोन न'मा न'आ नैबे मोनसे नै ओइयाव थाबोबाय ओरै नै पेन्डेल बानायजोबदों एगजिबिसन होनो बियो एगजिबिसन जागोन बाव ओरै थाबाय एगजिबिसना ओमफ्राय ओरै पुलिस भलुन्टियार साब कमिटिफोरनि अफिस थागोन नै नैबे उल्था जाबाय लाइटआ सिनायना सिनायाखै जों फैदों नै निउस खालामनो ओमफ्राय मेन स्टेजआ बैथिंनो लाइटआ उल्था जाबाय ओरै सोनाबहा जों सोनाबहा मोखां जादों बैयाव जों निउस खालामफैदों 65th एनुवेल कनफारेन्स बड' साहित्य सभानि नै रावा नै मेन स्टेज बैयाव लाइटजों सानजों एसे मोजां नुवाखै ओरै बैयावमोन एगजिबिसना नै मेन स्टेजनि बेयो नैबे नै बानायगासिनो बारा मोजां नुवासै लाइटआ एसे माबाबाय खोमसि मोनानोसै नै स्टेज बानायगासिनो JCBजों थिखोयो हनै मेन पेन्डेल बानायगासिनो JCBजोंसो नारखायो मेन स्टेज बेनो ओरै नै डाउन खालामनो मावगासिनो